दा जि जादोंमोन बे थांजोबसिगोन मैयानि कयलारजों दिनै कयलारजों फाइटिं जाहैसिगोन बे सिङाव दा बारायगासिनो दं मानसिया आलिबागा इनिफ्राय 3 किल'मिटार Nagaw bis nama Nagaw bis Alibag जायगाया Alibag गिदिर बियो थ' बिनिफ्राय माने मा जायो बेयाव रिपर्टिं खालामनो हायो ओरै गिदिं गिदिं बुं बिनिफ्राय बेयाव फैनानै बिनिफ्राय बम्बाइआव थांग्राबो दङ मोनसे बट बेयाव रिपर्ट बम्बाइआव थांनायनि खिन्थु बेयाव बेरायनो फैनो थाखाय जि सबसे मोजां ब्रिज आरो बेयाव बम्बाइखौ बारहोनानै बेयाव फैबा बम्बाइनिफ्राय 1 घन्टानि लामा गतिके बेयाव फैनांगौ गवायाव जेरैबाय नुयो बेबायदिनो बेयावबो नुजोबो आरो गवाखौ बेखौनो बिनि मानसिफोरा सता गवा होनना बुङो फिसा गवा गवायाव थाङाबाबो गवाया गोजान जायो नालाय बेयाव फैबाबो बेखौ गवायाव जेरै दङ बेयाव नुजोबो आरो बिनि थाखाय स्पेसियेल आरो बेयो नायगाव बिचनि नामासो बेयाव मोनबा बिच दङ गिदिर गिदिर बिच आरो नोंसिना आबो बे हा ओयो जेकेट लादो इसोरो नै दा माबाव गाखोसिगोन मा होनो नावाव गाखोनो जेकेट लाबाय एकदम जेकेट बड़ा देखो बड़ा ले लो छोटा जेठी जेठी ready the flying of the boat water अरबियन सागर में हम लोग बोट में जाना 지금 지안에 고래가 가면 만에 시바지 에이 시바지 인자오 에이 주토랑 당신 나와노 헬로 에이 주토랑 당신 나와 헬로 하이 에이 제티 하이 जाओ अरे हम जाएगा ना तेरे साथ मैं जाएगा ठीक है से देरे कितना भाई आं उननिफ्राय लानि दे नों थांबाय थास आं गोजाननिफ्राय लानि हेलो अरे कैमरा थरबा कैमरा हमना मना ओइ दिबान मुआ केमो मानसिगोन मोखांगोन मुआ होमबासोना दे लासै सालाय लासै ओरै खालामनानै सालायबाय थां गोलाव थां Alibag
near Shivaji Port, Alibag. गाखोनानै माबायसा मोनखो? बिराद मोजांथार मोनबाय। हा? बिराद मोजांथार मोनबाय। आसा शुटिंथ' जादों बे केमेरामेना माबोरै खेबखोबा नोंसोरखो जादोंना जायाखै? एक्टरा मोजां थांखो एक्टरा? ओइ थांबाय सिदा। एक्टरखौ फसायदोंना फसायाखै? बिराद मोजां। एक्टरा मोजां बहुत दिगदार होआखै? दे बिदिब्ला आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय एक्टर एक्ट्रेस सानैखौबो बरायनाय जाबाय। थेंक इउ। थेंक इउ दे बेस्ट अफ लाक बाय।